नों फायनाय हेनै फारि लामानि हादोलै खुगो पाया हेनेर मुनिया फारो नखानो बोखा बिसिंगो हकी बोथोराय जबै मुक्तरै माइया खावनी नि सामपिली सानो तालनो सजाय तनिवोनो फायनाय हेनै ओ तुयम थाइकादिनो ओ हामजों नुनो हरो पिलाला रुतुगो बोखावो हर मुसंगै कगलब रुतुगो बातेनि किसी बेदेगो नबारनो मेथेबो नों फायनाय हेनै बेलायो सैजाक निनि मुनो याफारो नासिंमुंनि दुनुकजाक मकलो तैरुवै हाइपानो पुइतुवोनो याकसुरु तमुं नों फाइके वाइसानो मोनैयै लांमा ओंखामो हामजों मुंकगलब ओंगै नों फायनाय जङै ताबुगो हामजां नुसंगो मोनागो साइसु ngaसगै खा गोलैयो जरा खक याब्रि सेजागै बोथागो सिरिं सिरिं निनि कायानि मुकपिलिवो नों फायनाय हेनै नखावो तालकावो आठुगिरि रक सेरे सेरेके निनि कक सालायो बोयर सिबजावो निनि मोदोमबुखौ बाहाय बोखा पायो मुयो नाहारि निनि बाहाय नों फायना हेनै फरकी गाना याकसुंगै सियारिनि बिसिंगो निनि सामपिली रुतुगो नों सिरिं साके गाना मानै फायो सिजाय सिवो अबो इमांगो सेमालायो नों फायना हेनै ताबुगो वाते वावो किसी हानि बाहायो निनि यापिरि गोमावो फाइलाम नाहार नाहारो खाकामा दैयै सालजा फायनाय गोबाय खाथेपावै नों फायनाय हेनै ताबुगो नासिंगो बोखानि दाइलां फियक दनसगो नों फायनाय हेनै ताबुगो खुमदां सुब सुबो बाबोरायजाय हयजाय रानसाय थां थांगो फाया फानो खानोनो लबैरे जाबो नों फायनाय हेनैनो इमां ताबुगो खुमो रकवो नों फायनाय हेनै सालब्रम साल कतालकावो सातुंगो निनि मोखांनि पिलाला रुतुगो लामा लामा निनि याप्रि खरां खोनावो लामा गुद्रा आसमसा निनि मोखां नुकथक मातंगो नों फायनाय हेनै ताबुगो बोखावो माइसुगो नों बाय गोसोंजाक याकबाय नुकजागो खावो रानसाजाक खुमनि बाहाय माया बोखावो बुवो निनि बाहाय पिरसावै तंगो नबारो नों फायनाय हेनै खुमरो ताबुगो बारो दैलिल खुमनि बाहाय खानो सतनो वातैनि बोथाय नों ओंगै सागो कलायो मखल हुसानि नों बिरै गोमालाङो नों फायनाय हेनै ताबुगो खापाङो पुइतु तंगो निनि मांबियो रिगो मुक्लिग बुकसावो मानो सालसा नों दगातक फायनाय ककनो नारगै सामा थाइफिनाय हाया फानो हामजाक मुं दैमुख खावो निनि मुंनो सुरिवैनो मखा बानजियो नों फायनाय हेनै ताबुगो अलांमा सिजाय दङो हायंनि गोबां मा टेक्टर यासागै बख्रगो